हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो आङो मैखुन संनो नागिरदों। जि मोजांखा नै बायनानै लाबोदोंमोन मैया। ओमफ्राय दायो संनोसै आरोना लोगोफोर मैखुन। नोंथांमोना जायोना जाया? आं हले बिराद गोथाव मोनजायो। ओमफ्राय मैया बायनानै लाबोदोंमोन आरोना। दा जानोसै संनानै गोथाव जायो। माबा मोननांगौमोन, मा होनो, टमेट' मोननांगौमोन थाइसेसो थाइनैसो। टमेट'खौनो लाबोसै मैया बाजाराव थांनानै। ओमफ्राय दायो आं इखौ आलुजोंनो संगोन आरोना। आलुजोंनो संनोसै मैखुनजों आलु। मा होनो, एवनानैथ' फ्राय जाबाय थायोना मैखुन लाबोबानो। ओमफ्राय दिनै आं सानदों ग्रेभि जानो होननानै मैखुनजों आलु ना। मोजाङै एवनांगोन। मोजाङै एवनोसै फ्रामनो। ओमफ्राय मैखुनजों आलु ग्रेभि जागोन आरोना दिनै। जानो लुगैदों आंखो। ओमफ्राय नै भेन्दिखौबो फ्राय एवनोसै ना। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बयबो। ओमफ्राय थालिरखौनो थाइसे जानानै लानोसै आं। दैथ' लोंखांबाय, थालिर थाइसे जाना लानोसै दायो। ओमफ्राय मैगं आरि हानानै संनोसै। नै सायखांबाय आंहा लोगोफोर नै मैखुनखौ। आलुखौबो लेमखांबाय। ओमफ्राय हासबेन्डआ नै जिरा मस्ला सामब्राम गुफुर गरनैसो बानलु देनानै होबाय आरोना मैखुनाव होनो थाखाय। मोनबायना मोनाखै ओंखामफोरालाय? ओंखामा मोनबाय। ओमफ्राय नै मैखुनजों आलु संनायाबो मोनसिगोन। ओमफ्राय इथिंजा भेन्डि एवगासिनो। फ्राम एवो। ओंखामा दहायनो मोनदों। हाथारला ओंखाम संनाया। बुदैसो एवनि र'। दासो आरोबाव माला मोनजागोनलै? जानोसैयानो आरो मोनबानो जाबाय। बे साखिनायनि र'। एसे फोरानबाव। जाबाय जाबायनि गैलानो। जाबाय दे होमबा मोनलांदो होमबालाय। दा जाबाय। फ्राम एवनांगौमोन। फ्राम एवदोब्रा। जाबाय गोरलै भेन्डि। खुसिया जालायनोसै नै जोंहा। खुसियाजों मा? खुसियाजों नोरसिं बिलाइ सायखांबाय नै। सायखांबाय। दिनैजों खननै जासिगोन आं खुसिया जानाया लोगोफोर। खुसियाखौनो जाफेरामोन आङो। ओमफ्राय दिनैजों खननै जासिगोन आरोना जानाया। जानायबो जानाय नङामोन खोमा, प्रेगनेन्ट जानायखाय एकदम जबरदस्ति जाहोथारदो आरोना दाखालि बावै हासबेन्डआ। ओमफ्राय नै दिनै आरो लाबोलायबाय बाबाया। ओमफ्राय दा जानोसै नोरसिंजों खुसिया। थावा दुंबाय एवनोसै आं। नों एवनाल' हो, आं संगोन दे। दे नोंनि सायावनो संनाय जायाबालाय सोरनि सायाव संनाय जाबावनो आंलाय। एवगासिनो नै हासबेन्डआ खुसिया। दे नोरसिङालाय बोरैथ'? याव नै नोरसिंखौबो सुखाबाय, मोदोमफ्रुजोब्बाय एकदमबारे नोरसिं बिलाइआ। जाबाय दे। जाबाय। सिङाव हरदो खामबायगोन। अरा बारायना होदो, बारायनोबा। जागोन जिराया। जागोन। दायो जिरा मस्ला सामब्राम गुफुर बानलु देनायखौबो हरखानोसै थावआवनो।
खनसे हर बांद्राय जाबाय नामा नोरसिङा जायाखै दे हो जायाखै नों हालदै होनाय ना होयो माबायाव होदो फुख्रेमनायाव होदो जागोन दे संख्रि हालदै हरबाय ओमफ्राय दायो खुसियाखौबो हरनोसै आङो इयाव एरना खुसियाखौ माबायदि संना जायो आङो नै संलाबायबाय आरोना रोंबाबो रोङाबाबो मोनबानो जायोहाय नङा होमबा मोननांगौल'सो गोथाङै जानाङा नामा हास्थिउथारो आं बिदि दै लोङाबा ओंख्रियाव बानलु सामब्रामनि एवनानै दै लुना होबा हास्थिउथारो इयो एसे हरबावनो नामा जागोन हरबाव मालायसो होनदों आंबो हास्थिउसिगोन एबार ओरैफाय ओरैफाय खालामना होदो ओंखाम जानोसै ओंख्रिया दहायनो मोनबाय दहायनो मोनदों ओंख्रिया नै एसेल' जालांलायबाय मोदोमसो गारबायहाय नोरसिङा दालि जागोन नोङो जाया आं दालि बिदिनो जागोन आं जागोन दे दा दायो थ' जादो गोरा जादों ना जायाखै जादों जादों